दा दिनै हा पट्टा राननायनि जि हाबाफारि बेवहाय गाहाय आलासि हिसाबै नुजाफैनो मोननानै आं गावनो गाव जोबोद आबेगिकबो जादों, खाफाल गोनांबो मोनदों। मानो होनबा आङो जीबननि 40-45 बोसोर जि संग्रामनि हिस्ट्रि बेखौ नायोबा छात्र दैदेनगिरिमोनबो आं बे ओनसोलनि जेंनाखौ मिथियैनि बाथ्रा गैया। इसेबां बोसोराव बेवहाय हानि मोन्थाय गैया, हानि बिगोमा नङा। नाथाय दिनै 2006 सनाव जि हाग्रा आयेन पास जादों, बे हिसाबै जनजातिफोरा ट्राइबेलफोरा 2005 सननि 13 तारिख डिसेम्बरनि आगोल हाबनायब्लानो बिस्रा हा पट्टा मोननांगौ आरो दासिमबो होनाय जायाखै सनितपुर जिल्लायाव। बेखौ दानि डिसि देब मिश्र आरो एडिसि बिटिबा भुया बे सानै मुंखौ लानांगोन। बिसोर बहुत खस्थ' खालामदों आरो दाखालि सानब्रै सानबासो आगोल चिफ मिनिस्टारखौ आंबो लोगो हमदोंमोन आरो अशक सिंहाल रायलायनायनि गेजेराव चिफ मिनिस्टारा जोंनो मोनसे डिरेक्सन होदों जे 5 तारिख नभेम्बराव राननांगौ। बे मथे सान हर मावनानै दा 1301 परियालनो हा पट्टाखौ राननाय जाबाय। दिनैनिफ्राय बिसोर हानि बिगोमा जाबाय। हाखौ मोजाङै बेंनानै रायजो जानांगौ, आं बेखौनो खावलायो। आरो लोगोसेयैनो 2 माससोनि गेजेराव फ्राय 700 मानसिनो हा पट्टा राननो हाबावगोन होनना बुंदों। आरो जायफ्रानाखि जेनुइन 2005 सननि 13 डिसेम्बरनि आगोल हाबनाय बिसोर बयबो मोनजोबगोन। उननि हाबनायफ्रा मोननाय नङा। आरो गुबुन हारि जायफ्रा जनजाति नङा, ट्राइबेल नङा, बिसोरो प्रमाण पत्र होनांगोन। 75 बोसोर सिगां 2005नि सिगां 75 बोसोर सिगां थाफैनाय मोनसे प्रमाण पत्र होनांगौ, बिसोर हा पट्टा मोननो हायो। दा आसामाव जेसेबां माने इन्डिजिनास मानसिफोर दङ, हा गैयै मानसिफोर बिसोर हा मोनजोबसिगोन, लेन्ड टाइटेल मोनजोबसिगोन। आरो बिनि आयेनफोरखौ आसाम गभर्नमेन्टआ पास खालामगासिनो दङ। दा बेनिखायनो दिनै आं ओंखायनो सनितपुर जिल्लानि गासै बर' रायजो राजाफोरनो आंनिफ्राय गाहाम हामलायनाय बावो। जायफोर मोनाखै बिसोर गोसो बायनो नाङा, थाब मोनलांगोन आरो गोख्रैनो मावलांनायनि थाखाय जों हाबाफारि लालांगासिनो। आथिखालाव नैबे फरेस्ट आरो नैबे वाइल्ड लाइफनि खोथा फैगासिनो दङ, बेयो मा थासारियाव? दा लेन्ड टाइटेल मोनोबा आं बेनि पजिसनखौ दिनै डिपार्टमेन्ट मिनिस्टार नङा हिसाबै आं दा बुंनांगौआ गोब्राब, बबे पजिसनाव दङ। लेन्ड टाइटेल मोनोबा बेफोर जेबो जेंना जाया। खारन जेब्ला सार्भे जागोन, जेराव लेन्ड टाइटेल दङ बेवहाय दांनायबो नङा। खिन्थु माखासे जेंना फैयोबा नायजागोन उनावहाय मा खालामनो हायो। खारन जोंथ' इन्डिजिनास मानसि। लोगोसेयैनो फारसेथिं जाहैबाय दा बिटिसिनि सिमा बारायनाय जेंनाखौ लानानै बहुत बाथ्रा सिखारदों, दाबो मानो जायाखै मायाखै। बाउन्डारि कमिसना रिपर्ट होयोबा बेखौ मावनो हानाय अबस्था फैबाय, खिन्थु रिपर्टखौ बिसोर दाबो होनो हायाखै। नाथाय जोंनि गिबि मन्थ्रिया बुंगासिनो दङ बेखौ बारा गोबाव सम दोननाय जानाय नंला, थाबैनो फोजोबनाय जासिगोन। आरो बाहाय खुनु दावराव दावसि जानांगौ गैया, गासिबो हारिफोरजों रायज्लायनानैनो बे थांखिखौ लागोन होननानै बुंनाय जादों। ओंखायनो बाउन्डारि बा बिटिसिनि सिमा बारायनायनि बाथ्राखौबो लानानै जों बाराद्राय अधैर्य जानो नाङा आरो रागाबो जोंनो नाङा। आरो बेखौ स्मुथलि मावनो होआलासिनो सोरबा जुदि बेखौनो लानानै आन्दालन खालामबोयो, बेखौनो लानानै दावराव दावसि खालामबोयोबा गासिबो थाबथाजोबो। आसामनि गुबुन गुबुन जायगायाव थानाय फरेस्ट ओनसोलाव थानाय जोंनि मानसिफोरनि हानि मोन्थायखौ होनायनि मोनसे दफा दङमोन। दा बे लेखायै दिनै सनितपुराव बेसेबा बुरजा सुबुंनो जोंनि मानसिफोरनो हानि मोन्थाय होनाय मोनसे हाबाफारि लानाय जादों। बेनि थाखाय आसामनि चिफ मिनिस्टार बिथांखौ आं साबायखर बावदों। गोलाव सम सोमावसारनो गोनां जादोंमोन। बिनिखायनो बिटिआर गोरोबथायाव बेखौ मोनसे दफा हिसाबै सोना दोननाय जादों, जाहाथे सरकारा खुनु कारनाव फासयनो हाया। दा बे हाबाफारिया जानायनि उनाव बे ओनसोलनि स्कुल कलेज बायदिसिना जौगालु हाबाफारिफ्रा जोबोद गोख्रैनो जागोन होननानै आं मिजिंथिदों। आरो बेजों लोगोसे जोंहा गिदिर मोनसे एजेन्डा दंबावो, गामि सोनाय आरो गामि दाननाय। गामि दाननाया फ्राय गैला बायदियानो जाबाय। दा गामि सोनायनि जे हाबाफारि बेखौबो थाबैनो खालामगोन होननानै मुख्यमन्त्रि बिथाङा बुंदों। दा बे हिसाबै जोङो नाजागासिनो दङ। आं रायजो राजाफोरखौल' खावलायदों जे माखासे गोनो गोथो खोथाफोरखौ जाहाथे बायदिसिना समाव गोबाङानो बुङा, जायफ्रा बुजियो थिगानो दङ, जायफ्रा बुजिया बिथांमोना जाहाथे हारिनि आफादफोरजों रायज्लायनानै गावबा गावनि गेजेरावनो रायज्लायनानै बेखौ बुजिलायनो नाजायो। नाथाय गुलुं गुजुं खोथाफोरखौ बुंनानै एखमबा जोंनि गेजेरावबो गुलाय गुजाय लाबोयो आरो गुबुनफोरखौबो जोङो सांग्रां खालामनाय जायो। बेफोर बिथिंखौ जाहाथे नोजोर होयो। दा सनितपुर आरो बिश्वनाथाव रायजो जानाय जोंनि गासैबो रायजो राजाफ्रा दिनै मोनसे मोजां मोनसे मोन्थाय एबा मोजां मोनसे एचिभमेन्टखौ दिनै मोननो हादों। आं मिजिंथिदों बाखिखिनि जेंनाखौबो थाबैनो सुस्रांनो हागोन। बे अरायसम थागोन, मानोना वाइल्ड लाइफ आरो फरेस्ट बे कनजारभेसन एक्ट दङ। बे हिसाबै
बे ओनसोलाव माखासे मानसि थानो मोननाय मोनैनि खोथाफ्रा रोखा लिरनाय दङ। दा बे हिसाबै दिनै फरेस्ट डुवेलार्स एक्टखौ इमप्लिमेन्ट खालामनो बबेसिम हायो बेसिम बेखौ इमप्लिमेन्ट खालामगोन। जेराव हाया बेखौथ' हाजार नाजाबाबो हानाय नङा। नाथाय बिदि होननानै थागिबि सुबुंफोरनि जि मोन्थाय बेखौ जाहाथे इगनर खालामा, बिनि थाखायनो जों नाजागासिनो दङ, नोजोर होगासिनो दङ।